कामाख्यामानि बोर लानानै हाबबाय जोङो एन्ट्रि लाबाय देग्लाय अम्बुबासि मेलायाव 10,000 साधु सन्यासि फैदोनो नाय मानसिफोरा सेन्देलफोरखौ बहा बहा दोनखोमादो नाय कामाख्या टेम्पलाव सफैबाय आङो नै आंनि बेक साइडआव नुनायानो बेनो कामाख्या टेम्पल हाय एभ्रिवान गुड मर्निं जोङो दा बर्तमान गरेस्वर रेल स्टेशनाव दङ कामाख्या टेम्पलाव थांगोन माने अम्बुबासि मेला सोलिगासिनो ना आमथिसुवानि स' जोङो कामाख्याव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय कामाख्यावबो गाखोगोन ओमफ्राय गुवाहाटी सिटिखौबो एसे एक्सप्लर खालामगोन दा गरेस्वर रेल स्टेशनाव दङ ट्रेन फैगासिनो 8:45 आव ट्रेन दङ डाइरेक्ट गुवाहाटी थाङो बे टिकेटखौ दानना लानोसै ओमफ्राय थाथ'नोसै दसे नेनांगोन नोंथांमोननो गरेस्वर रेल स्टेशननि एरियेल भिउखौ देखायनि नाय गरेस्वर रेल स्टेशन बेनो जोंनि खाथिनिनो रेल स्टेशन जों बहाबा थांबा बे स्टेशननिफ्रायनो गाखोनांगौ नाय बे साइडथिं रङिया मोनहैयो ओमफ्राय नैबे साइडनिफ्राय फैबाथाय उदालगुरि टंला गासैबो बिथिंनो खैराबारिफोराबो ओमफ्राय टाउननि खाथियावनो आरोना नैबे स्टेशना गरेस्वर टाउन मेन टाउनावनो जोङो दा बर्तमान गरेस्वर रेल स्टेशनाव दङ साहा लोंगासिनो ओमफ्राय ट्रेनबो नेगासिनो जोङो दा कामाख्याव थांगोन आरोना अम्बुबासि मेला नायनो नैबे जाहैबाय गरेस्वर रेल स्टेशन बिराद मानसि मेलायाव थांनो थाखाय बिराद मानसि नेगासिनो कामाख्याव थांनो थाखाय नाय बिराद मानसि सब कामाख्याव थांजोबगोन बिसोरो नाय बिसिनि मानसियानो जाया बे स्टेशनाव नाय जोङो ट्रेन नेगासिनोमोन ना ट्रेना फैबाय गाखोनोसै ट्रेनाव ओमफ्राय डाइरेक्ट कामाख्या जंसनाव ओंखारहैगोन जोङो दा कामाख्या जंसन मोनफैबाय बिराद मानसि सब कामाख्या मन्दिराव थांजोबगोन मानसिफोरा नाय बेनो कामाख्या जंसना बे ट्रेनावनो फैदोंमोन जिरायनो मोनखायासै एकदम बिराद खस्थ' खालामना फैनो गोनां जादों बे ट्रेनावनो फैदोंमोन जोङो ट्रेनानो खालि जाजोबखाबाय गासैबो कामाख्या मन्दिराव थांजोबगोन आरोना मानसिफोरा अभार ब्रिजथिं गाखोलांगासिनो जोङो ओमफ्राय दा माखासे अभार ब्रिजथिं थांनानै मानसि जंसननिफ्राय बाहेरायाव ओंखारना माबा मोनसे जाना लानि बिराद उखैदो जोङो दा कामाख्या जंसननिफ्राय बाहेरायाव ओंखारबोबाय बाहेरायाव ओंखारनानै माबा मोनसे जानि बिराद उखैदो आरोना फुंनिफ्राय जेबो जाबोआखै बाहेरायाव पुरि जाहैनि नङाबा रुटि जाहैनोसै ओमफ्राय लासैनो गाखोगोन जों दा हाजोआव कामाख्या टेम्पलाव अम्बुबासि मेला सोलिगासिनो नालाय बेनिखायनो जों फैदो जोङो गरेस्वरनिफ्राय कामाख्या जंसनसिम ट्रेनजोंनो फैबाय ओमफ्राय बिराद खस्थ' खालामना फैनो गोनां जादों जिरायनो मोनाखै एकदम फुल आरोना ट्रेना मन्दिर गेट माने कामाख्याव फैनो थाखाय मानसिफोरा बिराद ट्रेनाव फैदो जों बासजों फैबाथाय एसे मोजाङै फैनो हागौमोन दा थांनायाव बासजों थांसिगोन गुवाहाटीयाव एकदम अयथासार गरम सान्दुंथार ओमफ्राय जोंनि गामियाव अखासो हाबाय थादोंमोन मैया बिराद सान्दुंथारलै जोङो दा फ्लाइअभारखौ क्रस खालामनो नागिरदों बेनि उनाव कामाख्या गेटसिम गारिजों थांसै ओमफ्राय कामाख्याखौथ' ट्रेकिंसो खालामखानांगोन थाबायनासो थांखानांगोन गारिथ' दा लांनो हाया नालाय लांनाय एलावबो गैखाया लाख लाख मानसि फैदों एकदम बाहेरनिफ्रायबो मानसि वेस्ट बेंगल बिहार जोङो मोनसे रेस्टुरेन्टआव पुरि जानो हाबदों ओमफ्राय अर्डार होबाय पुरि जानोसै जानानै बासजों थांनांगोन ससे कामाख्या गेटसिम बासजोंसो थांनांगोन पुरि अर्डार होदो लाबोगासिनो दा पानि एटा दिसुन हाब हाब दै गांदोलै दै लोंदोनि
सान्दुंआव थाबायना बिराद गोसोम नुबायलै बरिया मोनफैबाय फिसा फिसा गांब्रै होदो 40 थाखानो गोजानजों गुदुं गुदुं नेनो गोनां जादों गुदुं गुदुं बानायना होदो ओंखाम उखैदोलै फुंनिफ्राय जाना फैयाखै साल' लोंदोंमोन दानि जोङो दा कामाख्या गेटखौ मोनफैबाय ओमफ्राय थाबायलांनाय स्टार्ट खालामसै थाबायलांनो थाखाय नाय बै नुहुरनायानो मेन गेट कामाख्यानि बिदिनो थाबायलांनांगोन जों दा 3 किल'मिटार नै खर' खानाया 10 थाखा लादो खाना लाबाय बिन्दा थाबायलांबाय थानोसै दा हा अ टिकेट किमान के दा 40 আগো 60 টাকা তো বেশি মানে তিনজন নহয় দুইজন জোতা এইটো জোতা খোৱা মাই নহয় এয়া দুইজন মই নেট নথওঁ जनिया जाहैबाय नीलाचल फ्लाइओभार ओमफ्राय नाय मानसिफोरा ओमफ्राय बे साइडथिं दङ मेन गेट सेन्देल दोननाया देग्लायनाय एकदम मेन रोडआव मेन गेटनिफ्रायनो लांनो थिनाखै सिङाव दा फुरा सेन्देल गानालासिनो थाबायलांनांगोन एकदम हाजोखौ 3.2 किल'मिटार जायो गोजौसिम फुरा लामायावनो दा बासिना नागिरनासो लांनांगोन सेन्देल नाय मानसिफोरा सेन्देलफोरखौ बहा दोनखोमादो नाय हाजो सायाव मानि सेन्देल दङ कामाख्या गेटआ बेनो मेन कामाख्या गेट बियो कामाख्या माने बोर लानानै हाबबाय जोङो एन्ट्रि लाबाय नाय बे उनथिं नुनाया कामाख्या गेट जों दा थाबायलांसै तीन किल'मिटार थाबायनांगोन जों दा गोजौसिम मेन कामाख्या गेटनिफ्राय जोङो 200 मिटारसो थाबायबोबाय गोजौथिं फुरा बिराद मेङोलै 200 मिटारावनो मेंबाय जोंखौ जिराय थांगासिनो जोङो गानोनो हाया बिराद गरम फाखाया सेन्देलबो लाबोनो होआसै एकदम गरम गानोनो हाथाराखै फाखाखौ फुंनि टाइमाव मोजां जागौमोन जों दा सानजौफुआवसो फैबाय नालाय 12टा जाबाय गरम लाख मानसि नाय थाबायलांगासिनो मोजां नांदो आं देग्लायजों खेबनै जाबाय फैनाया एसे साया मोनदो र' दंफांनि साया साया मोनदो एसे दासो थाबायलांगासिनो टटेल जोङो 3 किल'मिटार थाबायलांनांगोन गोजौसिम बिराद मोजां नांदो फैनानै आं खर' बरियानो कामाख्या मानि माबा 10 खाना लाबाय 10 थाखा लादो नाय थांनाया थांगासिनो फैनाया फैगासिनो फुङाव गाखोनायफोरा ओंखारगासिनो गाहायाव जों आरो दासो थांनि फुरा थाबायलांगासिनो बयबो भिडिअ खालामगासिनो फट' लागासिनो मानसिफोरा
लामा गासैबो फ्रि गोजा जानाय लोंनाय दै सरबत गासैबो फ्रि होगासिनो गरम नालाय मेडिकल टीम और 4 जन মানুহ পর্যায়ে অনুমোদন কেন্দ্র थांनो हाला बिराद गरम गानो हाला आथिङा इमरजेंसी मेडिकल टीम और 4 जन सरबत लोंनि र' जोङो नाय बिथिं सरबत रानगासिनो नाय Side. Maka ide tuh orange juice लोंदोंमोन दा गोजौ थांसै फै थाबायलांगासिनो 1 किल'मिटारसो गाखोबाय जों गोजौआव ओमफ्राय थांगासिनो आरोना थांनाया थांगासिनो फैनाया फैगासिनो मानसिफोरा आरो 2 किल'मिटारसो दंबावो गोजौआव एकदम मोजां नांदों आं बोसोरनै जाबाय देग्लायसो फैनाया 2016 आवनो फैदोंमोन खेबसे गारि रिजार्भ लानानै ओमफ्राय दिनै अम्बुबासि मेला सोलिगासिनो ना आमथिसुवायाव अम्बुबासि मेला जायो कामाख्या टेम्पलाव गाखोलांबाय था माबा माबि जालांबाय था एकदम फ्रि गोजा गाहायनिफ्राय एकदम टेम्पलसिम मेन मन्दिरसिम थाबायलांगासिनो जोङो गोजौआव मेन मन्दिरसिम नाय उनथिं पुरा मानसिफोर फैगासिनो कामाख्यानि मेन टेम्पलखौ जोङो मोनथारसिगोन 3 किल'मिटार नालाय गाहायनिफ्राय थाबायबोनाया ओमफ्राय 2 किल'मिटारसो फैबाय जोङो नै साइडथिंनो थांनांगोन गोजौआव थाबायलांगासिनो बारा गैला एकदम मोनथारसिगोन दै मोनसे लाना फैदों মন্দির প্রবেশ করুন দেবালয় চৌহদে প্রবেশ এবং প্রস্থানের রাস্তা আলাদা আলাদা তাই প্রবেশ ক্ষেত্রের কাছে দুটো প্যান্ডেল খুলে রাখে পরে তা সংগ্রহ করার অপেক্ষা করে दंफां सायाव जों बर्थमान जिरायना दंफैयो थाबायनो हाया बिराद सान्दुं ओमफ्राय लामाया फाखा नालाय फाखाया सान्दुंजों बिराद गरम जाना होदों ओमफ्राय सेन्देलबो लाबोनो होआखै नालाय बेनिखायनो बारा थाबायनो हाया आथिङा खामजोबो एकदम सिंनि आथिङा खामजोबो ओमफ्राय जों दा नै जिङावनो जिरायना दं गसंना दङ जिराय नैबे कामाख्या टेम्पला हाजो सायावसो नालाय बे हाजोनि मुङानो जाहैबाय नीलाचल हाजो सायाव दङ नैबे कामाख्या टेम्पला बारा गैला एसे थांबानो मोनथारसिगोन কোনো ব্যবস্থা নেই আপনাদের জুতো স্যান্ডেল সুরক্ষিত রাখার জন্য পথের পাশে কাউন্টার খোলা হয়েছে আপনারা আপনাদের জুতো স্যান্ডেলগুলো ওই কাউন্টারগুলোতে बिराद गोजान गोजाननिफ्राय मानसि फैदों बेवहाय दर्शन खालामनो थाखाय मा कामाख्यानि मन्दिराव काउंटर का व्यवस्था किया गया है मंदिर के अंदर आने जाने का रास्ता अलग अलग है वापसी में चप्पल संग्रह करना लामानि गेजेर गेजेर बिदि कारपेट बना होदो थाबायनो हाया नालाय माने फाखाया बिराद गरम जाना दङ खालि सेन्देलजोंसो फैनो गोनां जादों ना खालि आथिंजों बेबायदि कारपेट बना दोनदो মন্দিৰৰ ভিতৰত আমাৰ মেডিকেল টিমৰ 4জন মানুহ লাগে
দেবালয়ৰ প্ৰৱেশ আৰু প্ৰস্থান পথ সুবিধাজনীয়। সেয়েহে দেৱালয় সংগঠনৰ বিকাশ Kamecha Temple सफैबाय आङो नै आंनि बेक साइडआव नुनायानो बेनो Kamecha Temple Bukit Masih Baghdad. बिराद मानसि माने दर्शन खालामनो फैदो बेवहाय नाय मानसि एकदम गसंना थानो जायगा गैया फटो मारबा लागबो जोङो कामाख्या मन्दिरखौ नायनानै फैबाय अम्बुबासि मेलाखौ नायनानै गाहायाव ओंखारगासिनो नाय बे सिंथिं थांनांगोन गाहायाव बास स्टेन्डसिम 3 किल'मिटारनि बारा थाबायनांगोन दा गाहायसिम मेन कामाख्या गेटसिम जोङो दायो गाहायाव ओंखारगासिनो मेन र'डआव ओंखारनानै बास हमनानै थांनांगोन बास स्टेन्डसिम थांगोन बिराद गोजान गोजाननिफ्राय मानसि फैदो बे टेम्पलआव बिहारफोरनिफ्राय बेंगलफोरनिफ्रायबो फैदों ओमफ्राय फरेनारबो नुनो मोनदों जों दहाय जों दा गाहायाव ओंखारगासिनो Jawat Boria depan dah. Tangnaya tanggasino dah. Fainya faigasino जों फैगासिनो गाहायाव. बैथिं थांगासिनो मानसिफोरा. दासो मानसि जासिगोन हरावसो नायो मानसिफोरा. हरावसो मोजां नुयो. देग्लाय अम्बुबासि मेलायाव 10,000 साधु सन्यासि फैदोनो निउस होगासिनो 10,000 जन साधु बाबा